गिबियावनो आङो जोंनि गासैबो निउस चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो आं हामबाय होनदों आरो नोंथांमोन फंबाय मिडिया नोंथांमोनखौबो आं हामबाय होनदों। दिनै आङो थांनाय जिथु जोंनि एक नं उदालगुरि बे एरियानि सिङाव थानाय जोंनि एक नं कालबारियाव जानाय जिथु घटना मोनसे थांनाय 19 थारिखआव जिथु जादोंमोन, दा बिनि जाथायखौ लानानै दिनै आङो जोबथेसालियाव थाफैनांबाय आरो आं दिनै बेलनि हिसाबै आरो आङो दिनै ओंखारनो मोनबाय। दा बे हिसाबाव आङो बेखौनो सानो, दाया जेखियानो जाया मानो मोनफ्रोमाबो मोनसे अथ'रिटि थायो। बे हिसाबावहाय आयेन हिसाबै आं फैनांबाय। आंहा जेबो दुखु गैया, नाथाय आंनि दुखुआ बेनो साफ्रोमबो जेन आङो सरकारनि गभर्नमेन्टखौ आं बेखौनो खावलायनो सानो, बिटिआर गभर्नमेन्टखौ, जाहाथे जोंनि जिथु थाबावनाय आद्रा खामानि दङ दा जोंनि जिथु हमनायनि जिथु खानायनि केस, जाहाथे बेफोरो मिला मिसिजों उद्रिलाव थाङो। आं बेखौनो रायजोनि जानानै आरो नोंथांमोननि मिडियानि जानानै आं बेखौनो खावलायो। जाथायाथ' अल रायजोआनो जोंनि बिबान थानाय हिसाबै रेन्जाराबो थांनानै एसे नारानाथा खालामहैनाय जाबाय। गामियारिनि सिङाव थानाय मानसिफ्राथ' बुजिस' हाया। आङो बुंबाय थादों, जाय मानसिफ्रा दिनै बुजिस'नो हाया अर्थात माने टाउनफोरखौनो बिथांमोना गाफैनो मोना, बेफोरबायदि मानसिया गामि सिंनि मानसिफ्रा जेबो बुजियैखाय माने अख्रा जायो, जेबो सानस्लाबनो हाया, बेवहाय एक्सिडेन्ट जाबाय। बेवहाय एक्सिडेन्ट जानाय हिसाबाव जोंबो बुजायदोंमोन, नाथाय लायासै। सोर बिदि खालामखो बेखौ जों हमनो हायासै। नाथाय बे जाथाया जाबाय नालाय, एफआइआर होबाय नालाय, माने आंखौ गावबुरा हिसाबै आंखौ दिखोना लाबोबाय आरो। नोंथांजों लोगोसे सोरबाफोर दंबावो? आंजों लोगोसे रावबो गैया, आंखौनो डाइरेक्ट लाबोनाय जादों आरोखि। सानबैसे थानांगोन? आङो थानाया दायो 29 दिन जाबाय, गासै टटेल जेल सिङावहाय थानाया। माब्ला बेसे अक्ट'आव हमना लायदोंमोन? आङो जेब्ला रुनिखाता माबायाव सान्तिपुराव मिलायनो फैयोमोन केसनि, बेयावनो निलतपाल सयकिया जाय आइसि, बिथाङा आंखौहाय बेयावनो लाखिनाय जादों। हमनाय माने लाखिनाय जादों आरो, हमाखै। बिथाङा मोजां आइसि हिसाबै मोजां खामानि मावदों, आंबो बेखौ फोथायो। आंखौहाय 22 तारिखआव ओरैनो माने बेलासिनि 3थासोआव बिदि माबा खालामनाय जादों। ओमफ्राय 23 तारिखआवहाय आंखौ बेयाव 3:30 लाबोनाय जादों आरोखि जेलाव। नोंथाङा बे सरासनस्रा गामिनि सासे सुबुं, दा नोंथांखौ जोबथेसालियाव दोनफैबाय, नोंथांनि जिथु न'खर सालायनाय माबायदि प्रब्लेम? बेथ' परिस्थितिया आंनि न'खरनि थाखाय दा गोब्राब सिन्था। माने आंहाथ' गोबां दिन बेयाव थाफैनांबाय। आं सानसे नङाबा सानसे खामानि मावनानै आं थायो। खारन आंहाबो इयुन लाइफ दाखांनायनि खोथा थायो, आंहाबो भबिसतनि खोथा थायो। आंनि गथ' गथाय दं, आंनि बिसि दं, आंनि बिमा बुरि दं, आंनि बिदा फंबाय दं, आरो गामियाव आङो बिबान लानानै थानाय हिसाबै आं मावनो गोनां जायो। दा हिसाबाव जिखिनि जाबाय, दा बे हिसाबखौ आङो नोंथांमोननि थ्रुयै खोन्थाब्लाबो बुजायब्लाबो रावबो बे दुखुखौहाय मिथिस'नो हानाय नङा। थेवब्लाबो आङो सानो, आं जेबो रावजोंबो जेबो माबानो गोसो गैला, मा होनो, जायखिजाया आङो जेबो खोथा बुंनो गोसो गैला आरो जेबो सानला। आङो जि जाबाय। आं गभर्नमेन्टखौल' बेखौल' खावलायो, जोंनि बिटिआरनि गभर्नमेन्टखौ, जाहाथे बे केसखौहाय नायबिजिरनानै उइद्रल' खालामो, आं बेखौल' खावलायो आरोखि। थारैनो जोङो दिनैनि बे हराव गोबांथार रंजानाय मोनदों। मानो होनब्ला जोङो जिबायदि जाथायखौ लानानै जोङो गोबां दुखु दाहायाव दङमोन, मानो होनब्ला बे जाथाया जानाङामोनब्लाबो जाबाय। बे बुजिस' हायियाव मोननै डिपार्टमेन्टजों आरो बे पाब्लिकजों जानाय जाथाय, बेखौ आनफर्सुनेटलि एक्सिडेन्ट होननानै जों सानदों। नाथाय आं दिनैनि दिनाव आं बेखौनो खावलायनो सानदों, जोंहा जिथु बिटिआर गभर्नमेन्ट, जों बिथांमोनखौ दिनै खावलायनो सानदों जे बेफोरबायदि जाथायफ्रा जेन इयुन भबिसतआव दाजाथों। मानो होनब्ला जोङो बे हालाम ओनसोलाव थानानै जोंहा गोबां दुखु दाहा जोंहा बेयाव दंखायो। जोङो दिनै आबाद मावनानै मैगं थाइगं फाननानै जायाब्लानो जोंहा बेयाव माने सोलिनाया गोब्राब। बेयाव स्कुलनि गोनांथि दङ, बेयाव हस्पिटालनि गोनांथि दङ, बेयाव दैनि अभाब दङ। दै गैयिनि थाखायनो गोबां मानसिफोरा बेयाव माने थांना थानो थाखाय गोब्राब जादों। बेखायनो आङो अननानै जोंनि दानि जिथु गभर्नमेन्ट, बिथांमोनखौ गुवारै साननानै बिजिरनानै, जोंनि बेयाव गोबां रायजो राजाफोर दङ, जोंनि बर' फिसाफ्रा हालाय हाफाय जानानै दङ। बे बिथांमोनखौ अननानै जोंफोरखौ एसे अनखाङोब्ला मोजां मोनगोन। जाय फलाव दिनै ओरैबायदि गोरा गोरा केस बुजाबना होनाय जादों। 533, 353 आरो बियो नै 333 आरो 427, 440, 392, 34, 427 IPC बेफोरबायदि माने केस बुजाबना होदों। जों बे केसफोरखौथ' जों मिथिस' हाया, बे मा केस, बेखौ एडभकेटासो मिथिगौ। दिनै एडभकेटखौबो जों हामबायना बुंदों, बिथाङा जोंनि थाखाय गोबां दुखु दाहा लानानै बेबायदि केसखौ जाफुंसार होबाय। आरो दिनैनि दिनाव
जोङो बिथांखौ बेलाव मोननाय जादों। नाथाय अब्लाबो जोंहा गोजोननाय दासिमहालागै गैया। मानो होनब्ला गोबां मानसिफोरखौ बिदि हमबावनायनि एसे माबा दंबावो, वार्निं दंबावो। खिन्थु जों दिनै डिपार्टमेन्टजों जों एसे मिलायदों। जि आइफन गोमादों बे आइफनखौबो जों होफिननायनि मिलायदों। आरो जिखिनि गारि बलेर' एसे बुख्रुबनाय जादों बेखौबो जोङो माने बानायना होदों। जों न'खर न'खर जोङो 1000 करिहै जोङो कालेक्ट खालामदों। सोरबाया दिनै बेसर फानदों, आलु फानदों। बेबायदिनो जोंहा 300ता न'खर दङ। आरो बे फेमिलिफ्रा बिथांनि बे केसाव गोबां दान होदों। आरो बेखौनो आं दिनै बे क'क्राझार जेल बेयाव फैनानै आं नुफैदों। आरो सासे बेक्तिखौ आं ओरैबायदि नुनानै दुखु मोनदों, जाय बेक्तिया दिनै हारिनि थाखाय मावदों। NDB बिदायदों थादोंमोननो, बिथाङा 10 बोसोर जादों होननानै जों मिथिनो मोनदों। आरो बेहा 10 बोसोर दंबावो, 20 बोसोर दङ। बेनिखायनो अननानै जों दिनै जाथिनि थाखाय ओंखारदों होननानै जों मिथिदों। बिथांखौबो अननानै दानि जिथु गभर्नमेन्ट, जिथु बिटिआर गभर्नमेन्ट, नोंथांमोना ओरैनो सिरि थायालासेनो बिथांखौबो सोखानायनि बेब'स्थाखौ लागोन। आरो जोंनि बे उदालगुरि एरिया, बे हादान ओनसोलाव जाबायदि माने दुखुथिया सुबुंफोरा दिनै दोङो, बिथांमोनखौबो अननानै जोंनि जिबायदि लेन्डलेस मानसिफोर दोङो, हा गैजायै मानसिफोर दोङो, बेखौ अननानै होयोब्ला जों थारैनो गोजोननाय मोनगोन। अलरेडि जोङो एबसुनिबो मेम'रेन्डाम होदों, दिपेन बर'नो आरो प्रमद बर'नो गांसे, जयन्तनो गांसे। आरो जोङो बेखौल' जोङो माबा खालामाखै, जोङो अनेक पार्टियावबो जोङो दिनै रुलिं गभर्नमेन्टआव गैयाब्लाबो जों दिनै BPF-नोबो जोङो खावलायदों। मानो होनब्ला जों खौसेथि जानानैसो जोङो थानांगोन। बै पार्टि जोङो बेफोरबायदि बुंलायबाय थायालासेनो, सोंखारिलायबाय थायालासेनो जोंनि दायो बर' समाजखौ जोङो बेंना लाखिनाया जोंनि फुल दायथ' दङ। बेखौ जों हादान एरियायाव थानानै जों माइरं मैगं थाइगं फाननानै जाग्रा बेक्तिब्लाबो जों माने गोसोआव मोनसे सानखांनाय फैदों। जों खौसेथि जानानै जों आवगायलाङाब्ला दिनै जोंनि बर' फिसाफ्रा हालाय हाफाय जागोन। आं बेखौ दिनैनि दिनाव नुहुरदों। बेनिखायनो जोङो एक जानांगोन। आरो जोंनि बे हादान ओनसोलाव थांनानै जोंफोरखौ एसे नायबिजिरहैयोब्ला, जोंनो दैनि बेब'स्था बा जोंनो कारेन्टनि बेब'स्था बेफोरबायदि जुदि होयोब्ला जों थारैनो गोजोननाय मोनगोन। आं बेखौनो दिनैनि दिनाव खावलायनानै आंनि सुंद' बिबुंथि लाखिनायखौ आं बेयावनो फोजोबनाय जादों। गोजोन्थों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।